समाव बोरै माने फिल खालामदों सार? आं जोबोद मोनसे रंजानाय मोनसे फिल खालामदों आरो गोसोआव मोनसे जेन खामानि मावनायनि जेन मुलाम्फाखौ मोननाय बायदि मोनसे मोनदों आरो फोरोंगिरि मावनायनि जे एसे जिखिनि मावबोबाय बिनि माबा मोनसे जेन मोनदांनाय बायदि मोनदों आरो फैबाय थानाय समाव सारा मा सिमां दंबावो? सिमाङाथ' आंनिया एक्सुवेलि जेसेबां हागो हानायालागै माने सोलोंथाइनि खामानि मावनाय आरो सुबुंनो जिबाङा एसे गियान दोङो बे गियानखौ हानायमानि रानना होनो नाजानाय आरो लिरलांनाय बेबायदिनो समाज फोसाबनाय सोलोंथायारि सांग्रांथि आरो बेनिफ्राय जोबोदि आरो आं ओरैनो जगबो खालामो जगनि बागैबो एसे खामानिजों मावबाय थायो दा बेबायदिनो हानायमानि समाजनि खामानि मावलांनायनि मोनसे गरन्थ लादों आरो भाबिना लादों आरो जिउआव। सार जिहेतु फोरोंगिरिफ्रा माखासे समस्याजों मोगा मोगि जानो गोनां जायो दा बिथांमोननि समस्याखौ नुयोब्ला नोंथाङा गोसोआव बोरै मोनदाङो? बेखौथ' बहुद माने गोबां दुखु मोननानै लायो जिहेथु एक्सुवेलि फोरोंगिरिफ्रानो जाबाय माने मा होनना बुङो जे मानसि सोरजिग्रा माने थार मानसि बानायग्रा इन्जिनियार होनना बुंदों मेन मेकार इन्जिनियार आरो बिमा बिफायाथ' जोनोम होयो आसोल जिउखौ माने होयो जेन फोरोंगिरिफोरासो होनना बुंदों आरो गियान रोंगौथि बिनि गेजेरजों दा गतिके जाय फोरोंगुरुफोरा गावनि रोंगौथिजों गावनि गियानजों मानसिफोरखौ थार मानसि हिसाबै दानो थाखाय नाजाबोदों आरो नाजायो बिथांमोननि जुदि हाल सालफोरा एबा जेंनाफोरा सुस्राङाबा थारैनो जोबोद माने दुखु गोनां बाथ्रा आरो आंनि बादिब्ला जे बे फोरोंगुरु जायफ्रानोखि मानसि बानायग्रा बिसोर इन्जिनियार बिथांमोननि दुखु दाहाखौ सुस्रांनो थाखाय सरकारानो जा बा समाजारि बायदिसिना आफादफोरानो जा नाजानाया बिराद मोजां आरो सार नोंथांनि स्कुलनि सोमोन्दै मिथिनो लुबैगोन। आंनि स्कुलाथ' माबा केबि देउलकुसि जौसिन फरायसालि। बेसे गोबाव जाखो सारा बेयाव साख्रि मावनाया? आं बेयाव 25 जाबाय। 25 सार बे समाव मोनसे इम्पर्टेन्ट कुइसन दङ जे फरायसाफोरा स्पेसियेलि लकडाउनाव जोबोद माने गेप जानानै थाबाय दा फरायनायनिफ्राय गोजानाव माने थादों मबाइलाव जोबोद माने बेस्थ' गेम गेलेनायाव दा बे